लोगोफोर दिनैहाय 1 जानुवारि 2026 नि बियो गिबि सान आङो दिनैहाय खोन्थागोन माब्रै बे गोदान बोसोरजों लोगोसे जों गावखौनो गोदान बानायनो हायो। बे गोदान बोसोरखौ जों सोरबाया गिर्जा मन्दिराव थांनानै बारहोबाय, सोरबाया रंजानायजों बारहोबाय आरो सोरबाया न'आव ओरैनो थानानै बारहोबाय। दा गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो जों बांसिनानो गावखौ साबसिन जाजानो लुबैयो। सोरबाया गासैजोंबो जेरै रंजाफादों एरैनो रंजाफादों बेबायदि बोहैनानै थाङो। सोरबाया कमेडि हिसाबै लायो, थांनाय बोसोरावबो आं बिदि खालामगोन होनदोंमोन नाथाय खालामाखिसै, जौ गारगोन होनदोंमोन नाथाय गाराखिसै। बेफोरबायदि कमेडि खालामनानै जोङो बारहोयो। दा नाथाय साबसिनखौ जों हास्थायनांगौ। साबसिना मा? जोङो गावनि साबसिन जानो। दा आं बिनि बिदिन्थिखौ आङो मोजाङै बुजायगोन। बिनि सिगां मोनसे एग्जाम्पल होनोसै। साननानै नाय, नोङो मोनसे गारि सालायो, बे गारिया पेट्रल गारि। दा पेट्रलनि दामा गोबां जाबाय, ओमफ्राय नोङो मा सानखो? आङो बेखौ डिजेलसो सोनोसै। नोङो मा बे गारिखौ डाइरेक्टलि पेट्रल पाम्पआव लांनानै डिजेल सोब्ला बे गारिया खारगोन नामा? बे गारिया खारनाय नङा, बे गारिया नस्थ'सो जागोन। बेनि थाखाय नों मा खालामनांगौ? नोङो बे गारिनि इन्जिनखौनो सोलायनांगौ, मेइन सलखौनो नोङो सोलायनांगौ। मानसियाबो थिग बिदिनो जों जोबोर बोसोर जोबोद गोबां बोसोर जोङो मोनसे आखुथाइफोरखौ बेजों गेलेबाय थाबाय। बेयो जोंनि थैयाव दंसै ना, जोंनि गोसो मेलेम जिउ गासैयावबो बियो दंजोबसै। जोङो दिनै बे गोदान बोसोराव आं बेखौ खालामले होननाय लोगो लोगो जे जों बेखौ खालामनाय नङा, बियो नङा। जों बिदि हाया, मानसियाबो बिदि जाया। बेनि थाखाय जोंबो इन्नार इन्जिनियारिं खालामनांगौ। बे इन्नार इन्जिनियारिं बिनि जे खालामगोन बिनि मोननै आदबखौ आं खोन्थानोसै। फार्स्टआ जाहैबाय जोङो कनसियास जानांगौ। जोङो माखौ कनसियास जानांगौ? आं मा लुबैदों बेखौ जेब्लायबो जों गावनि गोसोआव लाबोबाय थानांगौ। नोङो माबा मोनसे खामानि मावनो थांदों, बेयावबो जोङो गोसोआव लानांगौ जे आङो बिदि बिदि खालामनो लुबैदोंलै। जेब्लायबो लोगोफोरा नोंखौ लिंहरदों, नोङो साननांगौ आङो बिदिसो खालामनो लुबैदोंमोनब्रा। बे नोंनि थांखिखौ नोङो जेब्लायबो गोसोआव लाबोबाय थानांगौ, कनसियास जानांगौ। बे मोनसे स्टेप। नेक्स्टआ सिरियास जानांगौ। नोङो सिरियास जानांगौ जे आं बे थांखिखौ मोनथारगोन। बे सिरियासनेसआ नोंनाव थानांगौ। जुदि नोंनाव कनसियास दं जे आङो बेबायदि खालामनो लुबैदों ना, आङो सानफ्रोमबो फुङाव मोजाङै सिखारनो लुबैदों, एक्सारसाइस खालामनो लुबैदों ना, लोगोफोरजों मोजाङै थानो लुबैदों, बे नोंनि मोनसे ड्रिम ना। नोङो कनसियास आरो आं लुबैदों बेखौहाय। नाथाय जुदि नोङो सिरियासनेस गैयाब्ला, सोरबा लोगोआ बुंगोन दिनैहाय पार्टि दंलै, बेवहाय फ्रि होगोन, जौ जुवा गासैबो फ्रि। नोङो बे लोगो लिंहरनाय लोगो लोगो नोङो खारलांगोन। थांनांगौ बे नंथारा, नाथाय नोंनि टाइमखौ नोङो दिहुननानै थांनो रोंनाय नङा। सोरबा लिंहरब्लानो नोङो थांगोन, ओमफ्राय लासै लासै नोंनि जे थांखिमोन बे थांखियानो गोमोरलांगोन। नोंनि कनसियासनेसआनो फैनाय नङा, नों बावगोनसो। ओमफ्राय फैगोन बोसोराव नोंबो कमेडियान जाहैगोन। आंबो बिदि सानदोंमोन नाथाय आं हायाखिसै, एबारावबो कामन ना पार्टि, बेबायदि आरो। बेनिखायनो बे गोदान बोसोराव जुदि नोंथाङा गावखौनो मोजांसिन खालामनो लुबैदोंब्ला, गोजाम आखुथाइफोरखौ गारनो लुबैदोंब्ला, सर'फोरखौ गारनो लुबैदोंब्ला, फार्स्टआव कनसियास जा नोंनि थांखिखौहाय। नोंनि थांखिनि सायाव नोङो कनसियास जानांगौ, आं बेखौ लुबैदों। नेक्स्टआ सिरियास जानांगौ, आं बेखौ मोनथारनांगोन एबा खालामथारनांगोन। ओमफ्राय बेबायदिनो नोङो एक्सन लानांगौ। अब्लानो फैगोन बोसोराव नोङो गावखौनो हामबाय होगोन। ओमफ्राय नोङो गावनि जिउआवहाय गोजोननाय मोनगोन। हेपि निउ इयार, स्टे ब्लेसेड, गड ब्लेस आस अल।